लोगोफोर दा नुनो मोनदों नोंथांमोनहा मोनसे गोदान साख्रिनि रादाब बे जाहैबाय इन्डियान आर्मिनि रिक्रुटमेन्ट रेलि दङ बेनि सोमोन्दै नोंथांमोननो बाहाय डिटेल्स होनो लानाय जादों सिगां समाव मोनसे होखांखांबायमोन थांनाय दानावनो ओंखारखांबायमोन बेयो जाहैबाय लवार आसामनिमोन नाथाय दानि आपार आसामावथ' सिलचर बे बिथिंनि बे साइडनि जाहैबाय नोंथांमोना दा डिटेल्सखौ नायना लाब्ला नुनो मोननाय जाहैगोन बाहाय नुनो मोनदों लास्ट डेट एप्लाइ खालामनाया 19 डिसेम्बराव लास्ट डेट एप्लाइ खालामनाय बेखौ नोंथांमोना डिटेल्स नायना लाब्लानो जाबाय फारि आं खिन्थालांनो आखायाव लानाय जादों बेखौ मा होनदों गाहायै सिलचराव जागोन रेलिया सिलचर विल बी कन्डाक्टिं रिक्रुटमेन्ट रेलि बेखायनो सिलचराव जागोन बियो ओमफ्राय इलिजिबिलिटिनि थाखाय माखासे डिस्ट्रिक्टफोर राननानै होदों बाहाय दङ डिस्ट्रिक्टसफोरा कासार डिमा हासाव करिमगन्ज आरो हाइलाकान्दिनि थाखाय ओमफ्राय बेनिफ्राय फारियै नायना नुनो मोननाय जाहैगोन गोसोआव लानांगौ डेटफोरा जाहैबाय 4 नभेम्बरनिफ्रायनो स्टार्ट जादोंमोन 19 डिसेम्बरावहाय जोबहैगोन बियो ओमफ्राय एडमिट कार्ड होनायनिया 21 नभेम्बराव होगोन 2019 एडमिट कार्ड विल बी सेन्ट थ्रु रेजिस्टार इमेल 21 नभेम्बरनिफ्राय 26 डिसेम्बरसिम हैनाय जाहैगोन होनदों बेनिफ्राय फारियै नायनो मोनदों रिक्रुटमेन्ट रेलिया माला जागोन होनदों 6 जानुवारि 2020 निफ्राय 10 जानुवारि 2020 सिम जाहैगोन बियो दा बाहाय भेकेन्सि दङ भेकेन्सिया जाहैबाय सल्जार बा जेनेरेल डिउटिनि थाखायल' एज लिमिट 17 हाफनिफ्राय 21 इयार्ससिम जाहैगोन 21 बोसोरसिम बिनिफ्राय डेटखौ लायोब्ला 1 अक्ट'बर 1998 निफ्राय 1 एप्रिल 2002 निफ्राय जायफोर गेजेराव दङ बिसोर सोलिगोन होनदों इडुकेसनेल क्वालिफिकेसना मेट्रिक पास जाबानो जायो होनदों नाथाय 45% मार्क्स लाखिनो हानाय जानो होनदों हरात सेकेन्ड डिभिजन आरो बिनिफ्राय मोनफ्रोम साबजेक्टआव 33% थाथारनांगोन होनदों बिनि बिल'बा जानाय नङा होननानै बुंनाय जादों बेनिफ्राय एसटि हिसाबै माखासे रिलेक्सेसन मोनगोन बे थाखायोखा बेनिफ्राय मिनिमाम फिजिकेल रिक्रुटमेन्ट हाइट गोजौआ 160 सेन्टिमिटार वाइडआ 48 केजि ओमफ्राय चेस्टनि अरथाया 77 थानांगोन होनदों प्लास 5 सेन्टिमिटार एक्सपेनसन जाबावनांगोन होनदों जुदि फेदेरोबा बेनिफ्राय सल्जार टेकनिकेल दङ एज लिमिट दङ 17 हाफनिफ्राय 23 इयार्ससिम बर्न बिटुइन बेसेबां 1 अक्ट'बर आरो 1 एप्रिल बे एखेयानोखा बेखौ नांला बेनिफ्राय बेनि थाखाय सल्जार टेकनिकेलनि बिथिङाव क्वालिफिकेसना 10+2 हायार सेकेन्डारि पास जानांगोन होनदों बेनिफ्राय साइन्स स्ट्रिमनिफ्राय फैनाय जानांगोन बिथाङा स्पेसियेलि साबजेक्ट फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्स इंलिश ओमफ्राय बेनिफ्राय 50% मार्क्स लाथारनांगोन होनदों मिनिमाम इच साबजेक्ट मोनफ्रोम साबजेक्टआव 40% लाखिनांगोन होनदों बेनिफ्राय फिजिकेल रिक्रुटमेन्टनि थाखाय दङ 150 सेन्टिमिटार हाइट 157 हाइट ओमफ्राय वाइटआ 48 केजि आरो चेस्टआ एखेयानो सिगांनिजों सल्जार क्लार्क स्टरकिपार टेकनिकेल अल आर्म्स बावबो दङ 17 हाफनिफ्राय 23 इयार्ससिम बेबो एजआ एखेयानोखा बेयावबो 10+2 नांगोन होनदों बेनिफ्राय जायखिजाया आर्ट्सबानो जागोन स्ट्रिमबानो जागोन बाव आर्ट्सनिफ्रायबो कमार्सनिफ्राय साइन्सनिफ्राय गोसोबायदि एप्लाइ खालामनो हागोन नाथाय 60% मार्क्स लानांगोन होनदों ओमफ्राय इंलिश साबजेक्टआव 50% लाखिनो हानाय जानांगोन होनदों बे गुबुन गुबुन साबजेक्ट थाखायोखा बेफोरखौ नांला उननिखौ बेनिफ्राय हाइटआ 160 सेन्टिमिटार वाइड 48 केजि चेस्टआ 77आनो एखे सल्डार ट्रेड्समेन 8 पास जाबानो जायो बेयो एज लिमिटआ 17 हाफनिफ्राय 23 इयार्ससिम बेनिफ्राय इडुकेसनेल क्वालिफिकेसना 8 पास जानो जाखायो बेनिफ्राय मोनफ्रोमबो साबजेक्टआव 33% मोननाय जानांगोन होनदों हाइटआ जाहैबाय गोजौआव 160 48 केजि 77 चेस्ट एखेयानो सल्डार ट्रेड्समेन 10 पास एबा मेट्रिक पासनि थाखाय बेयाव 17 हाफनिफ्राय 23 इयार्ससिम एखे ओमफ्राय 10 पास जाबानो जागोन होनदों ओमफ्राय पार्सेन्टेजआ 33 मोनफ्रोमबो साबजेक्टआव 33% लाखिनो हानाय जानांगोन होनदों एजआ एखे आरो फिजिकेलनिया थाखाय गासैबो एखे डिस्ट्रिक्ट सेलेक्सनखौ खनसे खिथाबावदों कासार डिमा हासाव करिमगन्ज आरो हाइलाकान्दि बेनिफ्राय माब्रै एप्लाइ खालामनांगौ नोंथांमोननि थाखाय बाहाय लिंक दंखाजोबो नोंथांमोना सिन्था खालामनाङा अफिसियेल वेबसाइटआव नायनो दंबा अफिसियेल वेबसाइट दङ ओमफ्राय माब्रै एप्लाइ खालामनांगौ बेनि थाखायबो बाहाय दङ नै रेजिस्टार खालामनांगौ लगइन खालामनांगौ बेहायनो लिंक दंखायो नोंथांमोना बेयाव थुनानै नायबानो जाबाय अफिसियेल नटिसनि लिंकबो दङ बाहाय नोंथांमोना बेखौ नायनानै लाब्लानो जाबाय गासै मोनथाम लिंक दङ जिहेतु बेखौ नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैहाय जानाखि
आर्मि रिक्रुटमेन्ट बिनि गासिबो दिगसा मिथिनो हाबाय होनना आसा खालामबाय। जायफोर बिथांमोनहा इलिजिबोल बिथांमोनहा एप्लाइ खालामदो आरो जायफ्रा नङा बेनि थाखाय नेक्स्टआव गुबुननि थाखाय नेनानै थादो आरो गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेनि थाखायनो जाहाथे गोदान नटिफिकेसन मोनोब्ला नोंथांमोनहा मिथिनो हानाय जाहैयो। बेनि थाखाय एसार पाब्लिकेसनखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे नटिफिकेसन बेल थुनानै होबानो जाबाय आरो डिसक्रिपसनाव गुबुन भिडिअ थायो नोंथांमोनहा बेखौ नायनो दाबाव गोबां नोंथांनि हेल्पफुल भिडिअ थानोबो हागौ बे हिसाबै। अब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों।